लोगोफोर सिगाङावनो माने आंनि RM Mosahary चेनेलनिफ्राय नोंसोर गासिखौबो बरायना लाबाय लोगोफोर। नोंसोरो माने थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ दिनै सोरनि बागै सावरायगोन आरो सोरनि बागै माने फोरमायनो थांदों। माने आंथ' एसांनि नोंसोरखौ फोरमायनो हानायथ' माबा गैया, मेलेमबो गैया, माने जों फिसा फिसौ इउटुबारसो। माने होनबाबो आं माने आंनि मोन्दांथिजों माने नोंसोरखौ एसे माने फोरमायहरनो नागिरदों आरो एसे नोंसोर एक्सप्लेन होहरनो नागिरदों। लोगोफोर, आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा निमाहा हो आरो भिडिअखौ आरो जोबजासिम नाय लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोन, नङाबा बुजिनाय नङा। बेबायदिबा जाय टपिकआव फैदोंमोन बे टपिकआवनो रायज्लायगोनसै। लोगोफोर, नोंसोरो मैयानिफ्रायनो नुबाय जानो हागौ, माने ससियेल मिडियायावनो जा, फेसबुकआवनो जा आरो इउटुबफ्रावबो बिराद माबाबाय बेमोन, भाइरेल जाबाय। माने क'क्राझारनि बिसमुरि भद्रपुर गामिनि सेंग्रानि मुङा सरन बसुमतारि, सिख्लानि मुङा बिदिन्था बसुमतारि। लोगोफोर बागैनो सावरायनो नागिरदों। लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सानो, माने बिसोरथ' बे दुनियानिफ्राय गैला। जों बिसोरखौ रायखांबाय थानाबो लाब गैला, होमबाबो दुखु मोनो। माने बेबायदि खेबसेनो मोजां मोनलायनायनि लैथोआव माने गब'नानै बेबायदि सुइसाइद जालायनाङा माने सानो। बेबायदि जायोबा माने बिनि दुखु खस्थ'खौ सोर सहायनांगोन? माने बिमा बिफाया ओरैबायदि दुखु जायो, माने दुखु सहायनांगौ। माने बे गथ' गथायखौ लानानैनो माने बिसिबां मिजिं दंमोन, माने बिमा बिफाया बेखौ खेबसेयावनो सिफायजोबना होलांनाय जायो। लोगोफोर, जायबाबो माने बिमा बिफाया माने फिसा फिसौनिबो मोजांखौ हास्थायो। लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोन, मालाबाबो माने गावनि फिसाखौ गाज्रि माबायाव थांजानो लुगैया। मोजां मोननायालाय मोनो, माने गासिबो मोजां मोननाय थायो। होनबाबो माने सोरनिबा खाफालाव मोजां मोननायखौ सहसाव मोनो, सोरबा बायदियाव माने हेंथा सोमजियो आरो मोजां मोननायखौ मोनजोबोबो नङा आरो सोरबा बायदिया मोनोबो, मोनथारैबो नङा। सोरबा बायदिया होनबाबो बिराद खस्थ' खालामनानैसो मोनो। ओंखायनो आं बुंखायो, फंबाय बिनानावमोन, नोंसोर माने बेबायदिसिम थांद्रायनाङा, बेखौनो गुरै खावलायो। मोजांमोन, मोजां मोननायाव माने जोंहा जेबो बुंनांगौ गोनांथि गैया, माने गासिबो मोजां मोनलायखायो। आरो बिदि फासि नांनाया जोंनि बर'नि गेजेरावल' नङा, सोब जाथिनि गेजेरावबो जायो जानायालाय। होनबाबो माने गावनि गोसोखौ हमथानानै केपासिटि थानांगौ, माने फंबाय बिनानावमोन। नङाबा माने गावनि गोसोखौ हमथानो हाया, माने ओरैबायदि इमप्रेसन जायोना, माने बेयो हमथानो हाया। माने ओंखायनो मोजां मोननाय जिरादा ओरैबायदि डेन्जार बुस्थु, माने ना बोराय ना बुरि बेखौबो सिनायनो हाया। ओंखायनो गाव मोजां मोननाय मोनथायसिम दङ, बिसिमखौल' मोजां मोननांगौ फंबाय बिनानावमोन। आं बेखौनो खावलायो। माने हिन्दीयाव बुङो, ओंखायनो माने "हद से भी ज़्यादा प्यार ना करे" होनो। माने गावनि मोनथायसिमखौल' मोजां मोननांगौ, नङाबा माने नोंनि मिजिङा माने ससेयावनो माने बायफ्लेलांजोबो। माने बियो जा बांद्राय बायदि मोजां मोननायावनो जा, जिखिनि बिथिङावनो जा, माने बांद्राय हगारसोनानै गोसो होसारथारनानै माने सानोबा माने बियो उनाव माने गाव सुइसाइद जानोबो गिला, ओमफ्राय आरो गाव थैनोबो गियै जायो। माने ओंखायनो माने बिराद साननांगौ जायो। माने आरो आं बुंखायो, माने मोजां मोननायाव माने हमथाथारनो हायिया, माने 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिमा बिराद माने हमथानांगौ जायो फंबाय बिनानावमोन। ओंखायनो माने मोजां मोननायाव माने मोजां मोननायाथ' गासिबो मोनो, होमबाबो जों बेखौ बुंनो थाङा। माने होमबाबो माने गोसो हमथानानै थानो हानाय जानांगौ। माने इसिबां माने बेखौ मोनाबानो थैलायनांगौ, बेखौ मोनाबानो जों सानै बिदि फासि नांगोन होनलायनाय जानाङा। मानो होनोबा गावजों लोगोसे माने बिमा बिफाखौ ओरैबायदि दुखु होलांनाय जायो। माने बिमा बिफाया माने गथ' गथायखौ लानानैनो मिजिं सुजुयो, माने इयुन संसारखौ सुजुनाय जायो। माने बेखौ नोङो खेबसेयावनो थेर बेथेर बानायलाङोबा ओरैबायदि सुख' हायै बिमा बिफायाबो दुखु जायो, माने फंबाय बिनानावमोन। ओंखायनो माने बेबायदि सोब बिथिङाव माने अभारद्राय साननानै मावनाङा आरो साननानै गोसो थोलायनाङा, आं बेखौनो खावलायबावो। नङाबा माने सानस्लाबनो हाया मालाबा। माने ओंखायनो होनखायो, माने "प्यार करोगे पागल बन जाओगे, दारू पियोगे।" देबदास बनावगि होननाया माने मोजां मोनोबा फाग्ला जायो, माने जुमाय लोङोबा सिलिंखार जायो होननाय राव दंखायो। आं जुमाय लोंनायखौबो होनद्राया, माने सोरबा सोरबा लोङोबाबो अभारद्राय लोङोबासो होनो माने। आरो मोजां मोननायाबो मोनो, मोनद्रायै नङा, मोननांगौ होमबाबो माने खिसमत होनो, माने जायनि खाफालाव लिरो बेसो मोनलायो। माने नोङो हाजार मोजां मोनलाय, हाजार नोङो गोसो थोलाय, खाफालाव गैयाबा मोना माने लोगोफोर। ओंखायनो मोजां मोनबाबो गोसो होसारथारनानै मोजां मोनलायनाङा फंबाय बिनानावमोन, नङाबा उनाव माने ओरैबायदि बे साननानै साननानै माने गावखौनो गाव कन्ट्रल हाया, माने आन्दाज मोना। माने उनाव आं मा जागोन मा मागोन बेखौबो एसेबो कन्ट्रल लानोबो हानाय नङा बियो। बेबायदिनो माने सुइसाइडनि लाइनाव थांगोन बियो माने। ओंखायनो माने आरो बिमा बिफाया माने गथ' गथायनि मोजां इयुनखौसो सानो नालाय, ओंखायनो गाव गावबो सान माने एसे खस्थ' खालामनानैबाबो जौगाहोनानै लाग्रो, नङाबा माने बेबायदिनो हेंथाया सोमजिनो नागिरो। हेंथाया फैखायो, माने बिमा बिफाया माने हेंथाया होआ जानो? गथ' गथायनि मोजांनि थाखायसो, इयुन संसारनि थाखायसो माने मोजांखौ नागिरबाय थाखायो नालाय, लुगैयो नालाय। ओंखायनो माने हेंथा होयो। सोरबा बायदिया माने बेनाव जेबो गैया मा गैयाबो बुंनायबो रावबो ओंखारो जानो हागौ, बुङाखैबो जानो हागौ। होनबाबो माने ओंखायनो गावखौ जौगाहोना लाग्रो। माने होनोबा नोङो माने हिनजावानो जा हौवायानो जा माने सहस जायो। मानो होनबा माने अट'मेटिक माने गावनो गाव माने सफैखागोन, बेबायदि जायो माने फंबाय बिनानावमोन। ओंखायनो गुरै खावलायबावो नोंसोरखौ, माने बेबायदिसिम थांद्रायनाङा। माने जिउआ माने बार बार जोनोम लाना फैया माने, ओंखायनो माने बे जिउ खेबसे मानसिनि जन्म लायोबा बे जिउखौ माने आनि थानि खालामना लानाङा, बे गावनिनो खहा। गाव गावखौ माने फोसाबना लानांगौ गावनिनो माने। ओंखायनो माने नोङो बेबायदि सुइसाइद जालायनायसिम थांनाङा, बेखौनो आं गुरै खावलायबावो फंबाय बिनानावमोन। आरो सानगोन माने थैनायनि उनाव जों मोजां जाहैगोन होननानै, बेबायदिबो जायाबो जानो हागौ। आं खोनानायाव माने इसोरबो माने खस्थ' मोनहैफिनो होनदों, माने सोरबायाना सोरगो बासबो मोना होनो, माने बिदि फासि नांनाय बायदिसिनाखौ माने ससाइद हारसिं जानायखौ माने। ओंखायनो बेबायदिसिम थांलायनाङा फंबाय बिनानावमोन। खोथायाथ' बेसेबां बुङो एसेबांनो लावबाय थायो। आं बेबायदिबा एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। आंनि भिडिअखौ मोजां लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिबा आरो बेल आइकन घन्टाखौ प्रेस खालामना ला। बिदिबा एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर।